जों गोबांमा मानै दङ जेटा कटननि परे मिनि साइज नि चिकन साइज नि हिनजां मारो नुखा फेबा खिताय बहाय न मिनि साइज दङ नि तिनि नु साइबानो अ गामियाव फाइ नुखा खिताय बहाय नि मिनि साइज दङ आइसि आं हाय बरक अरा हाबि खिनानि बेलेनो असुबिदा आव चेरेरक तो खि मानानो फेबा अबो किन्तु स्कुल उ चेरनि स्कुल नि बागै अबो काइसे नक नि बागै नायनाय दे नखुंनि अबस्था नायनाय दे बबो माइके चल तङै तङ आमसो कष्ट के तंगमन या गुलो बो खिताय काइसे सरकार न हइते मांखा आबुसि मिनि साइज तार माने ओ जागा बुसु करप्शन खना तर नर वान सगिनाय देसि हामबाय ओमपि आमचाइनि विशेष खाइ सिनि तिप्रासा कामि रङ न बेराय नायखा एडिसिओ सिनि तिप्रा मथानि सरकार फाइमानि यागुलो थांनाय सरकारनि अधीनो ताम ताम सामुं तांजाखा ताम ताम सामुं बटां तांजाखा ताई जे बीजेपी आईपीएफटी सरकार फाइमानि यागुलो राज्यो बरंनि जे सरकारी स्कीमनि माध्यमे ताम ताम सामुं तांजाखा ब्रनो जों किसा नायना हनै दिनै एकजन छरा विलेज कमिटी पंचायत अबनि आन्दाराव काइसा कामि हिंके चलायहा चलायहा पाराव फाइनुखा जे अरो नक काइनि काइथाम बेलायनो नुखुं हामिया बरक नक नांगौ फियाबा आमनसाय सबसे इम्पोर्टेन्ट जेटा जों तिनि अरो नुखा बंखा खितायो जे बुसुक जराति करप्शन अंखा आबो अ कामियाव फाइ नायखांकेनो साइमानो जों साइमानो थांनाय जे सालरगो खितायो करप्शन अंखा हिनै आबो बुकुक बाइसिमिसि मकल बाय नुगिया जे आबो करप्शन ओदेंखा या आबो जों साइमे किन्तु अ चलायहा कामियाव जों फाइ नुखा जे अरनि जे खिताय रक नायखांकेनो रक आनि उंकलो काइसे मांगप्रि नुगि मानाय नायनायदि ओ जे खिताय अबो बीजेपी आईपीएफटी सरकार फाइमानि यागुलो ओ खिताय तांजागो अरो ताबुक बरो खिना हंगाखाय अरो साकाव आसुगि दे खिनाय नायखौ साइड आसुगि दे अरो खिनाय अब ताबुक जे खिताय तांनाय रनो सुंगाके सिमिसि साइमान चिनाय इनके ताबुक खितायनि रां तो अलरेडी हापाइजाक थांनाय बसर फाइनान्सियल इयार न आबो जतो रां बहायनो विथड्रं पाइजाक इनके आ रां रक बियां थांका आबनि आयु साबो बा साबनि माध्यमाव सामुं तांजाखा bo engineer tangkha ba sabo abono daito nai tangkha abo obono chung nungmani yagulo chini bukhao belaikeno kaisa proshno budok ngui asaikha hinke bises khai as a mdc hisabe ompi nogorni 23 ompi nogorni mdc hisabe ang buskangni salo ang video bai malaini hini wan sogui tongo tai o je khitai rongni obostha tai oro je lama rongni obostha rongno tui ang bo bai kok salai hin tongo हियाबा जे ओ खिताय रनो नुखांके आं काहाम केनो परिष्कार केनो साइमांखा जे और बेलाय केनो करप्शन अंखा ओ करप्शन अबो किसिसानिया अबो लाख लाख रांनि करप्शन आइसि परिबारनि अमाय ओ जागा प्राय 60 परिबार दंगो 60 परिबारनि बिसिङाव प्राय 20 परिबार मतन खिताय मांखा किन्तु सेई 20 परिबारनि बिसिङाव kaisa परिबारनि न खिताय काहाम अंखा आबो बाहायनो बरनारो रां तो मालिया निजेनि रां बाय जे मानसाक बखलाई ताङिनाखा फियाबा 20 नि परे जे बाद बाकी 19 टा खिताय आबो ओमाइकेनो कलाइजाक काइसे जागापानि खिनानि मतो परिस्थिति करै अरो आं ज खिताय नंमानि अवस्थानो नुगै ओ बिहारावनो समुइतो मानसियो और किरि थुकलुप देखिसिनाय ना तक बाति हेके बाउ देखिसिनाय अबनो काइसा प्रश्न बोधक अंगि आसे